Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय। ओमफ्राय नै दायो लामायावसो दं थाबायगासिनो। केस्टारजों आंजों केस्टारनि टिउसन दङ, आङो बेखौ दोनलांनो नागिरदों आरोना फुङावनो बिसिना टिउसना। गरमथार बिरादनो फुंनिफ्रायनो सान्दुं। ओमफ्राय आं दायो केस्टारखौहाय दोनलांखांनानै ओरैनो एसे एनै जाग्रा बायनांगौ दं आरोना। बेखौ लायगोन आङो हम सफियावहाय। ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे दिन्थिनोसै आरोखि। नोंथांमोनहा भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। टट'खौथ' माब्लाबाबो डाइरेक्ट मोनखाया, सामफ्रामबो बेबायदिनो थाबायनांगौ जाखायो। 5 मिनिटसो थाबायबासो मोनखायो सामफ्रामबोखा। माब्लाबा बायचान्स मोनफ्लांबाय आरो माब्लाबानि समावहाय। ओमफ्राय नै दाबो थाबायगासिनो, टाइमानो जाबावबायसो, टट' गंसेबो गैया। ओमफ्राय आङो बेबायदि टिउसनफ्राव थांबा एसे थाबायहोनो बायो आरोना, माने मेंहैसै नालाय। ओंखायनो मोना, उफाय गैया। नै लामा मोनफैलायबावबाय ओरै जोंनि सिंनिफ्राय थाबायबोनानैहाय। ओमफ्राय दाबो गंसेबो गैया। बालायलांबाय सिबाय गरमावहाय। 8:30 निफ्रायनोमोन टाइमा। जोङो दायो टिउसनावहाय सफैबाय, मोनबायानो नै। टाइमासो एसे बारग'लायबाय। एसे दिनै सिखारनायाबो लेट जादों। थ' बाबा टिउसनाव मोनफैबाय। औ, आं नेबाय थागोन दे, थांदो। थ' लोगोफोर, दायो आङो केस्टारखौहाय टिउसनावहाय दोनखांबाय आरोना, दोनफैखांबाय। ओमफ्रायो मैगं गैया, एसे मैगं लांफानोसै आङो। ओमफ्राय बेनिफ्राय एसे जाग्रा बुस्थुफोरबो जोबलाजोब्बाय, बेखौबो लांसै आरोना आङो। मा मोनो नायनोसै। ओरैनोथ' दिनै निरामिसखासो। मैगं फ्रेस, गोथां मैगं लांफानोसै आरोना आङो, मा मोनो। बिसोर टिउसन लानायनि खाथियावनोखा बाजाराबो। जोंनि मालदांपारा बाजार। मैगं मोजांखौनो नुवासै आं दिनैहाय। बोरैबा एकदम माने मैयानि फानखां, माने मैयानि फाननो हायै। नैबे मोजां मोनो। आङो हम सफियाव हाबफैबाय, एसे जाग्रा लानोसै। माखौ लानो?
नैबेखौ लानोसै आं हाइड एन्ड सिक गोलोमजोब्बाय नैबेखौ लाबाय आं हाइड एन्ड सिक मोनसे ओमफ्राय आथा ओमफ्राय नै बेवहाय मोनजोबखायो गासिबो ओमफ्राय लोगोफोर आङो दा न'आव सफैबाय आरोना गरमानो जे बायदिमोन दखानाव कारेन्टबो गैया गोलोमलाजोबखादों आयौ बोरैबानो ओमफ्राय बुस्थु लानो ना मानोसो खावला खावलिसो खेबलाबायनाय जाबाय आङो ओमफ्राय नायदो आं मा लाबो नै बेखौ लाबोदों आं हाइड एन्ड सिक बेखौ केस्टारा जायो गोथाव मोनो ओमफ्राय मेगि मसाला ओमफ्राय बियो डरिटस बेखौबो जासोगारो बेनिफ्राय नैबियो आपेल साइडार भिनेगार बेखौहाय फुं फुं उदै खालियावहाय लोङो बेखायनो लाबोबाय ओमफ्राय नैबियो काबुलि बुट बियो बेखौ लाबोबाय आङो एसे बियो माने बेबायदि पेकेटनिया एसे दामा बांसिन जायो ओमफ्राय खुलाया एसे खमसिन जायो आरोना बेहायथ' हम सफियावहाय माने खुला मोना बेखायनो आङो पेकेटनिखौनो लानांबाय नै दामा एसेबाबो बांसिन जायो 111 बेनिफ्राय नैबे होद नै बेनिफ्राय नैबेखौ लाबोबाय आङो आटा आशीर्बाद आटा बेबो गैला जोबहांसै ओंखायनो बेखौबो लानानै फैखाबाय ओमफ्राय नैबियो ओमफ्राय दिंखिया बेखौहाय आङो एवजानो थाखाय लाबोबाय आरो मुथानि नांखागौ जोंनावहाय मानसियाबो बुरजा नालाय ओंखायनो मुथानि नङाबानो थोआ ओमफ्राय दिंखियाखौथ' बिराद जाखायो थोनोसो नागिरबावा ओमफ्राय आं बेखौ दिनै ओरैनो एवलाबायनानै जानोसै दिनै आंहाबो बुंनायानो जालायलांला दिनै निरामिसखासो नालाय ओंखायनो एवनोसै आरो केस्टारा सफैबाय नै जोंहा टिउसननिफ्राय मा जादों मा जादों खिन्थादोब्रा डरिट' ना डरिटस गोथाव मोनथारो बेहा बेखौ जाबाय थायो ओमफ्राय नै टिभि नायलागासिनो गेमसो बावहाय गेमखौसो नायबावो 1 हरदो आंनो 1 खैसिब जानो गोथाव माखौ गावनो जागासिनो बे बिदिनो थाखायोब्रा नों गोथाव मोनथारो नामा हो बे मा कालार बियो बे पेकेटआ मा कालार बेना डरिटसनि पेकेटआ मा कालार पार्पल ओमफ्राय नै लोगोफोर जोंना बिमाया मानि प्लान्टखौहाय नै मोनसे वाटार बथलावहाय ओमफ्राय मोनसेया नैबियो जौ बथलावहाय गायनानै दोनदों माने बेबायदि ब्लु कालार बथलावसो गायनांगौनो आरोना ओंखायनो बेहा चेन्ज खालामफिननानै बिदियावहाय गायनानै दोनबाय सिगाङावहाय ओरैनो दै लोंग्रा बिदिनो मिनारेल वाटार बथलावहायसो ओरैनो बिदियावसो गायनानै दोनदोंमोन ओमफ्राय दा ब्लु कालार बथलाव गायनांगौ होननानै खालामजोब्बाय नै ओमफ्राय नै जोंना बिबारा गय बिफाङावसो मानलाजोब्बाय ओमफ्राय फुजा होनाय माने बिदियावहाय
खानो नागिरबाबो मोनला आरोना मारै जाखोथाय नै ओमफ्राय गय बिफांनि रोदाया बैनो बेनो ओरै थांथारबाय माने गय बिफाङाव सुजाबफाबाय नायलाय ओमफ्राय जि गोजौआवसो मोना बेखौहाय फुजा होनायावहाय होनो नागिरबाबो ओमफ्राय लोगोफोर सोरबा खिन्थाहरलाय बे बिबारनि नामखौहाय मा होनो आङो दाबो माने नागिरबाबो मोनाखै सोंबाबो सोरनावबा सोंबाय आङो ओमफ्राय मिन्थियाखै आरोना मा बिबार होनो बिनि नामखौहाय मोजां जि मोजां मोनखायो आंहा नै कालाराबो बरियाखा एकदम मोना फुजा होनो नागिरबाबो नै ओमफ्राय नै गाहायावहाय बारफा बारनै फुङाव सिरिलाबायनानै थालाजोब्बाय आरो गैया फुजा होनो लुगैबाबो मोनला बेखौहाय गोजौनिफ्राय गोजौआवसो थांबाय नै गय बिफां थिखिनि मोनहैलायबावसै ओमफ्राय सान्दुंआबो अयथासार आयै लोगोफोर जोंना हाबाया थेन्थ'गासिनो नै ओरै खोलो खोलो बार जानानै जि थेन्थ'गासिनो ओमफ्राय दुगैखांबाय आङो फ्रेस जाखांबाय ओरैबायदि गरम ना आयौ सानसेयावनो खयबार दुगैनाय जायोथाय गरमानो गरम हा ओमफ्राय दाथ' आङो ओंखामबो जाखांबाय टाइमा 2:30 जाबायानो ओमफ्राय जोंनाव बिनानावबो फैदों ओमफ्राय जोङो दा बिनानावजों आंजोंहाय एसे माबा माबि जाग्रा बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोङो मा जाग्रा बानायनो नागिरदों आङो माने नोंथांमोननो देखायनोसै माने देखायलांबाय थागोन ओमफ्रायो नोंथांमोनहा भिडिअ'आवहाय जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय दा बिनानावा मा खालामगासिनो नायनोसैथ' मा बुस्थु बियो आलु मा खालामनो नागिरदों आलु परथा जानोसै जोंहा दिनै जा गोबावसै मोनजायैया गुदुंथार नामा जों दिनै आलु परथा जागोन जा गोबावसै मोनजायैया ओमफ्राय जि जानो लुबैनानै दङ ओंखायनो न'आवहायनो बानायनानै जानोसै जों आलु जिरगासिनो जिरखांसैयानो आरोना ओमफ्राय नैबेखौहाय आलुआव होनो हानानै लाखाबाय सामब्राम एसे ओमफ्राय नैबे बानलु बेखौ एसे फिसा फिसा हाबावगोन ओमफ्राय नैबेहाय बुद रुगासिनो बुदबो संदों गोबाव थोआ बे संख्रि होखाबाय ओमफ्राय बेखौ जों दायो मोजाङै देग्लिनानै लाखानोसै गथा गथा दोनला गथा गथा थायोबा बे नानायावहाय माबा जायो गाज्रि जायो मोजाङै जाया ओंखायनो बेखौ मोजाङै माने सिफ्लेना लाग्रोजोबगोन आरोना ओमफ्राय आं बेखौहाय एसे खामहोनोसै खामहोखाबायानो बांद्रायबो खामहोआ ओमफ्राय दा आं बेवहाय हालदै एसे हरनोसै संख्रिखौ होखाला मानो होनबा दहाय आलुखौहाय सिफ्लेनायावनो संख्रिखौ होखादों ओमफ्राय जिरा पाउडारखौ एसे होगोन ओमफ्राय चिलि पाउडार एसे होनोसै बारा होला बेयाव बानलु गोथांखौबो होखादों नालाय दा ओमफ्राय आङो आलुखौहाय होनोसै खायफाया आलुखौहाय एवालासिनो ओरैनो हालदै बिदिनो सामब्राम बानलु होनानै सिफ्लेनानै डाइरेक्ट माबायो ओमफ्राय आं बिदिखौ एसे मोनामनाय मोनो ओंखायनो आङो बेवहाय एसे थावआवहाय एवना लाग्रोगोन आरो एसे गिदिर गिदिर खालामखाबाय मानो होनब्ला बेवहाय बे आलुखौहाय होगोन नालाय बेखायनो
जानोसै नै